खुलुमबाय। दिनै 31 मार्च 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि दावबायनाय समाव सांग्रां जा। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। बृष राशि इयुननि खामानिफोरखौ लानानै गोसोआव गिखांनाय थासारि थागोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। मिथुन राशि गोबां सोलोजों मावनाय खामानिया खहा गोनां जानो हागौ। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कर्कट राशि नोंथाङा मानसिफोरखौ लोगो मोनगोन आरो फालांगिया बांगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। सिंह राशि साख्रि आरो फालांगियाव जाफुंसार जागोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। कन्या राशि मान बांगोन आरो गोदान मानसिफोरजों सोमोन्दो थागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। तुला राशि मोनसे फिसा रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। वृश्चिक राशि नोंथाङा गोदान खामानि जागायनो हागोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। धनु राशि साननानै आरो सांग्राङै रां खरसा खालाम। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। मकर राशि गोदान खामानियाव गोख्रै दाजा। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। कुम्भ राशि समा एसे गाज्रि गोहोम दिन्थिनो हागौ। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। मीन राशि फालांगि आरो साख्रियाव जाफुंसार जागोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।